माबायदि एक्सपेक्ट खालामनानै पाब्लिकनि ढौखौ नुनानै जोंथ' गिदोंसो माने बहा बसायनो बहा दोननो बहा मानो होननानै माने बे इन्टार सिक्स शिडिउल जिथु माने माबा कम्पिटिसन बा टुर्नामेन्ट बियो माने बिराद मोनसे जागरन जाबाय आरो माबा प्लेयार एज वेल एस पाब्लिकफ्रा आरोखि बिराद मोजां मोनसे माने एजेन्डा बा बिराद मोनसे माने बे टुर्नामेन्टआ बिराद मोनसे कन्ट्रिबिउसन माने जेराव जोंना जोदोब्बायानोमोन खेलाफ्रा फुटबल खेलाफ्रा दिनै माने जों नुनो मोन्दों बे खेला बे माने सिक्स शिडिउलनि ISPL खेलाया माने जानाय लोगो लोगो गामि गंजे एखेबारे बल खेला गेलेनायखौ जों नुनो मोन्दों आरोखि सारा प्रतियोगिताया गैलियामोन नाथाय नैबे समावहाय जौगा सरकारि भाबै इनिसियेटिभ लायोबा डेभेलप जागोन होननानै सानो सरकारि भाबै जों अनेक बार बुंबाय सरकारखौ खिन्थु सरकारा फ्राय खुगाजोंल' बुङो खिन्थु खामानियाव गैया आरोखि स्पेसियेलि जे स्टेटआव सरकारा माने माबा लादों इनिसियेटिभ लादों बेहाय फुटबला बे जथेस्थ' डेभेलप जादों जेनेबा मेघालया मिज'राम ओमफ्राय हजोंहाय चन्डीगढ़ बिदिनो जायगा बिराद इनिसियेटिभ लादों सरकारा गावसोरनो फैसा थाखा होनानै प्लेयारफोरखौ इनकारेज होदों ट्रेनिं होदों मा होदों बेबायदि खालामोब्ला निश्चित भाबै जोंनि एलेकायाव नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005007 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।